खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बे बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं बडलेण्ड हालामनि दैबानायाव बिसावरायग्रानि गामिया थानाय लामाया बायस'नानै हान्थिनाय बन्द। चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। दिल्लीयाव थानाय फ्रान्सनि राफेल खुंथायारि दालाइसा मावख' उदालगुरि जिल्लानि थरायना गिदिमा सरगारिया थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोदों। मणिपुराव 3 आसाम राइफल जवाननि जिउ खहा आरो 4 जखम। थुब्रायाव 2 स्मागलारआ 29 मोसौजों लोगोसे हमजादों। दानिया आबुं रादाब। बडलेण्डआव जाफुनाय दैबानाया बडलेण्ड हालामखौ जार्लायाव खोख्लैदों। मैयानि जुब अखा हानायनि जाउनाव चिरांनि सिडली राजा लामानिफ्राय 8 किल'मिटार साहा फारसे थानाय दांसिबारि गामिनि लामाखौ थबस्र' बस'दों। बे लामाखौ बडलेण्ड खुंथाया बोसोरनै आगोलावनो फोसाबनानै फाखा खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे गामिया जाबाय NDFB-नि आफादगिरि बिर सावरायग्रानि गामि। दांसि गामिनि दुब्लिबारिनि दुब्लियाव दै जागायनाय जाम्फैजों अखानि दैया गोबाङै बोहैबोनानै बे फाखा लामाखौ बस'दों। नोजोरथावनादि बे बायस'नाय लामायाव दालां एबा कालभार्ट एबा दै लामायानो गैयामोन। बबेखानि लामानि सिंजों खुरखानानै गब्र' होयो। बे रिपर्ट दैथायनाय समसिम सुलुंखौ हरबायब्लाबो सोरखारनि बिफानारिनि नायफैयाखै होननानै गामिनि मानसिफोरा अजद होदों। थाद'नाय गैयाजासे गोबां अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि दाब जायगायाव दैबानानि जोबोर गाज्रि गोहोम गोग्लैदों। सान्तिपुर हफा बस्ति गामियाव दै लोमसावनायाव आथिखालाव गामिनि गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांदों। मख'थावनादि बिजनी महकुमानि बेन्दोंआव थानाय सावरुं, उलुबारि, बिष्णुपुर, बल्लामगुरि, सामथाइबारि बैफोर ओनसोलाव दैबानानि गाज्रि गोहोम गोग्लैदों। बुरिसुता, अग्रं, दलादुन्दा, खुख्लं आरो माख्रा दैमाया खैफोद सिमानि गोजौजों बोहैलांदों आरो माखासे माइ आबाद दुब्लिफोरा दैजों लोमसावनानै थानायखौ नुनो मोन्दों। ओजोंहाय भुटाननि आफाङाव थानाय थुक्राझार हालामावबो दैबानानि जाहोनाव आइ दैमानि दैया रोनसोन्द्रि जानानै खुरखाव-खुरसि खालामनानै गोबांसानि न' बां खुरखानानै हरसेनि गेजेरावनो न' गैजायै खालामदों। न' बां खुरखा जानाय मानसिफोरा दा समाव थुक्राझार हाइस्कुलाव बादा खालामनानै दं आरो रैखा बादायाव थानाय दुखुथिया रायजोफोरा बुंथिनाय बायदियै 22 नखरनि 100 सुबुंनि थाखाय दा समाव जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय जार्लायाव गोग्लैनानै दं। बेनि अनगायैबो बडलेण्डनि राजधानी क'क्राझारनि साहा फारसे थानाय राजा लामा सिंखावनाय आलांगि बाजारनि नांजाबनाय गामिफोरा दैबानाजों लोमसाव जानानै दं। बे हालामनि रायजो राजाफोरा दै लोमसाव जानानै आगोर मोनै जानानै दं। दैबानानि थाखाय साजारला जानाय रायजोफोरखौ सोरखारा सुराद लायैनि अजद होदों। अजद होनाय बायदियै दैजों लोमसाव जानानै आगोर मोनै जानाया साननै जाबाय। जानाय थानाय आरो खुदियाफोरा लोमजा सावनाय जानानै दं। दिल्लीयाव थानाय फ्रान्स हादोरनि राफाल फाइटार जेट एयारक्राफ्टनि दालाइसा मावख' खुंथायारि आरो टेकनिकेल बिफानाव उदालगुरि जिल्ला पानेरि कुसुबिल गामिनि थरायना गिदिमा सरगियारिया थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दं आरो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां। आथिखालाव गिदिमा बिफा सुचेन्द्रनाथ सरगियारिया सासे आबादारि आरो बिमा जुनु बर'आ पानेरि गगिपुर गपिनाथ बरदलै मेम'रियेल गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि। गिदिमाया गावनि गुदि आरो गोजौ फरायसालिनि सोलोंथाइखौ टंला इंलिश मिडियाम गोजौ फरायसालियाव सोलोंदोंमोन। गोग्गाथाव बाथ्राया बेनोदि जाय राइफल फाइटार जेट एयारक्राफ्टखौ मुलुगनाङैनो बयबो जोबोर गोहोगोरा होननानै मिथिगौ। बे गोहोगोरा राइफल फाइटार जेट एयारक्राफ्टखौनो साननैसो सिगाङाव भारतआ गंबा फ्रान्सनिफ्राय मोननो हादोंमोन। मणिपुरनि चन्देल जिल्लायाव थिउरियानि गाग्लोबनायजों 4थि आसाम राइफल इउनिटनि 3 जवाना जिउ गोमानांनायाव गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बिसोरनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बेखौ आनान गसाइनाव बोर बिदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिस्तिबारखालि बेलासे समाव 4थि आसाम राइफलनि गंसे गारिया म्यानमार बर्डारनिफ्राय इम्फल फारसे फैगासिनो दंमोन। बे समावनो पिपल्स लिबारेशन आर्मी थिउरियाफोरा लामायाव IED-जों एम्बुश खालामनानै गाग्लोबदोंमोन आरो इयुनाव सिलाइफोरजोंबो गावग्लिजोबावदोंमोन। जाहोनाव आसाम राइफलनि 3 थैदों आरो 4 गोब्राबै जखम जानांदोंमोन।
धुबुरी जिल्लानि गौरीपुरा पुलिसा सानै स्मागलारखौ गंसे गारि आरो मा 29 मोसौजों लोगोसे हमदों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला आथिखालाव बांलादेश फारसे लांलाय मोसौनि स्मागलारफोरखौ हमनो थाखाय पुलिसा जोबोर सांग्रां जादों। मख'नो गोनांदि बेखायनो सोरबाफोर पुलिसनो थोंजों खौरां हरनो हागोन होननानै धुबुरीनि एसपिआ गावनि जानबुं नम्बर 6026000357 खौ होदों। बे जानबुङाव खिन्थाहरनानै पुलिसखौ मदद होनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।